लोगोफोर दिनै मागो दमासिनि गाहाम हामलायनायजों नै दिनै मागोनि अन सौहैनो नागिरदों लोगोफोरनि उवाल गायहेन गैया नालाय बेखौसो मिलावसो सौहैनोसै थांसै दसे खमला फानहैबाय खमला फानहैनानैसो फैबाय नै नायलांदो लोगोफोर दिनै सानसेयाव मा माखौ होनो हायो आङो मा होनो हायो नायलांबाय था होलांजोबबाय थागोन लोगोफोर दिनैथ' मागो दमासि ना लोगोफोर मा होनोमोनलाय गसायनो दिनै बावो ना माला बावोमोनलाय दिनैनो ने दिनैनो बावो बेखौ बावनो बानायगासिनो दङ नै फिथा नागासिनो गसायनो बावनो आरो बिनि उनाव सिथाव बानायबावनोसै सिथावथ' नङा एन्थाब गसायनो बावनो बेनो बावखाङाबा जोंथ' मोनजाया जाहैबाय नागासिनो बुरैया जानो बायोलां खस्थ'खायनो ओंखायनोथ' मालाय टाउनना नाखानाय बायो दा सानजौ फुखुमुरबावनोबो ना फिथायानो डाबल सिनथार ओरैहाय नै साजायजोबखाबाय लोगोफोर बिबार खाखाबाय गय फाथै आरो नैबाव प्रसाद हाखाबाय नै बेलाय दा रेडि खालामजोबनोसै ओमफ्राय बावनोसै हाबाय नै लोगोफोर दाना एनथाब दंबावोसो नै सावदों दाना बेखौ लांना हैनांसिगोन ना थोरसियाव माबायाव बैयाव गसायनो नै बावनानैल' दोनथ'दों लोगोफोर मोनसे बुस्थु जायाखैना एंक्राव बे एंक्रावखौ होनो मोनबानो जाबाय एनथाब बेखौ होखांबानो आर'ज गाबनोसै जोब्बाय बैसागु दमासिनि माबायाथ' बेयाव बावखानांगौ नालाय बावबाय आरो नै एंक्रावबो होबाय बेलाय नै बेयावबो होबाय एंक्राव एबाराव आर'ज गाबनोसै दानिया आर'ज गाबखांनानै जोब्बाय लोगोफोर थ' मागोनि बेदर एसे लाबोनो खावनै खावथाम सोरबा बयलार बेखौ एसेल' होनबावो नै बेनो नै मागोनि बेदरा जों सानैजों सेरसे जाखाबाय नै बियो साइडआव बिखा मोदोमा सावजानाया गोथाव जायो थाखा फैसा गैयाब्ला आंगायबो जानो हायालै ना लोगोफोर बेखौबा दसे खमला फानलायनानैसो लायनांदों नै नुवाखै गैया नालाय फाननानै लायनांखागोन ना दिनै खमलाखौबो फाननो हालायबावाखै मालाय मागो जानानै रावबो ओंखारथाराखै न'निफ्रायनो ओंखारदोंहाय मालाय बांगाल हौवाफोरनावसो लायो आंथ' गैया दिनै सारा दिनाव मा फाननो हाखो आंलाय 500ल' फाननो हाबाय हाबासो मालाय बांगालफोरनावसो लायो बुरजा मोनोनो जों बांगालफोरनि बुस्थुआ मा बुस्थु गेसाव गोफोन लाबोनाय दाम खम
नै बेहा सासे उन्दैया अमा जाया नालाय बयलार एवलायबाय बेहा आलदा आलदा बेदर बायबाबो जोंना लोगोफोर थाखानो लाबोनोसै 15 था 100 थाखा गाहाम लांसै ओजों बेहा नरम नङा आरो ओमफ्राय जोंनिया बेखौनो टाइम पास मागोनि नामै जानोसै लोंनोसै रामा दाउथ' लाबोदों दै गुदुंजों फ्रेव होनलायनाय लोंसां नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां मा जायो मा लोङो देखायजोबनोसै आङो सासे साहा बानायदों नै सासे देरसिना साहा बानायग्रा बिमाया अमा बेदर एवग्रा सासे उन्दैया गावनि बेदरखौ एवग्रा लाइन थार लोगोफोर जोंना फिथा एन्थाब बावखांजोब्बाय एबार जानाय लोंनाय सुरु दिनै बेलागुर सावो नामा दिनै सावगोन जोंनाबो बेलागुर सावनायनि सिगांनो होखाबायलै गसायनो फिथा सिथाव एन्थाब नै साहा लुबाय बेलासिनि साहा दासो लोगोफोर नै दाना अमा बिबुजों दमासिनि लोंनोसै एसे अमा बिबु ओमफ्राय आंथ' जौ गोरान लोङा नालाय राम लाबोसाबबाय आरो एसे नै लोंनोसै दमासिनि नामै दमासि फोरबोनि नामै मालायफ्रा मिनि खुसि मैयानिफ्रायनो जादों लोंदों अमा बुथारदों बेदरजों नाजों जादों जोंहा दिनैसो नै बेलाय बे होनबा दसे खमला फानहैलायनांदोंसो लोगोफोर उफाय गैया थाखा फैसा गैयाब्ला मालायफोर रंजानायावबो रंजाफानो हाया मालायफोर जाबा लोंबा गानबा जोमबाबो गाननो हाया जों जानोबो हायाना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनसै लोगोफोर बाय मागोनि नामै